कुमारिकाटा आनसलिक दुलाराय आसाम आदिबासिनि फरायसा आफाद आसानि बानजायनायाव मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय गुनगोनां फरायसाफोरखौ बरायदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा संगीत विद्यालय सानसेनि हाबाफारि लानानै मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय गुनगोनां फरायसाफोरखौ बरायदों। गासै मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय गासै 37 फरायसाफोरखौ बरायदों। गांसे फोरमान बिलाइ, गांसे फालि आरो फाइलजों मान बावो। दिनैनि बरायनाय हाबाफारियाव कुमारिकाटा हिनजावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बुद्ध सेत्रिया बाहागो लायो। लोगोसे असम सान्थालि थुनलाइ आफादनि आफादगिरि दानियाल हेम्ब्रम, बाक्सा जिल्लानि असम थुनलाइ आफादनि आफादगिरि आरन मुर्मु, कुमारिकाटा जौसिन फरायसालिनि बारग' फोरोंगिरि खगेन दास, बाक्सा जिल्ला मुन्दा थुनलाइ आफादनि आफादगिरि बन्द्रेश्वर मुन्दा, बाक्सा जिल्ला आचानि आफादगिरि दनुस माहाली बिथांमोनहा बाहागो लायो। আজি কুমাৰিকাটা আঞ্চলিক আদিবাসী ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা আমি অভিনন্দন অনুষ্ঠান পাতিছোঁ আৰু এই অভিনন্দন অনুষ্ঠানটিত আমাৰ ৩৭গৰাকী হাইস্কুল শিক্ষান্ত আৰু উচ্চতৰ মাধ্যমিক পৰীক্ষাত উত্তীৰ্ণ ছাত্ৰ ছাত্ৰী আছে। তো আমি আগন্তুক দিনবোৰত এই ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকে যাতে আগন্তুক যিবিলাক উঠি অহা ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকৰ এটা পৰামৰ্শ, এটা এক্সাম্পল হ'ব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससी जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360